खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसेर बे समाव मोनसे बिग आपडेट मोनसे गिदिर खौरां बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ मोनसे रोखा बाथ्रा बुंथिदों बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ लैहोर रायजोफोरा लैहोर आफादफोरा बे समाव मदद होनो थाखाय आवगायबोदों आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ बुंथिदों जे मोन 60टा दिनैनि खालारसिम बे समाव मोन 60टा आफादफोरा माहारियारि आफादफोरा बे समाव जगदान होदों थामहिनबा मदद होदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां प्रमद बर'आ धन्यबाद जनाइছো प्राय 60टा संगठन ছাত্র সংগঠন জাতীয় সংগঠন সামাজিক সংগঠন আমার প্রার্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক ইতিমধ্যে সমৰ্থন জনাইছে प्रमद बर'आ रोखा खालामना होदों बे समाव बिटिआरनि गुबुन माहारियारि आफादफोर बे आफादफोरा बे समाव एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीखौ बे समाव मदद होबाय मोनसे गिदिर खौरां मोन 60टा आफादफोरा जयन्त बसुमतारीखौ बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मोन 60टा आफादा बे समाव मदद होबाय मोनसे गिदिर खौरां एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि थाखाय बे समाव गिदिर खौरां इउपिपिएलनि थाखाय बे मोनसे गिदिर खौरां आरो एनडिएनि बिजेपि एजेपि आरो इउपिपिएल राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'आ बे समाव रोखा खालामना होदों बिथांनियाव तथ्य दङ बे समाव गासै मोन 60टा आफादफोरा माहारियारि आफादफोरा बे समाव मदद होबाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीखौ बे समाव मदद होबाय आरो बिथाङा बुंथिदों जयन्त बसुमतारीया बे समाव देरहागोना रोखा मानोना गुबुन माहारियारि आफादनि जे दैदेनगिरिफोरा बे समाव लोब फैनानै बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होफैदों एनडिएखौ मदद होफैदों इउपिपिएलखौ मदद होफैदों बिजेपिखौ मदद होफैदों आरो एजेपिखौ बे समाव मदद होफैदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ रोखा खालामना होदों बे समाव मोन 60टा आफादफोरा दिनैसिम मदद होदों होननानै बाथ्रा बुंदों आरोबाव गुबुन आफादफोरा थाबावनाय जे आफादफोरा बे समाव फैबाय दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव मोनसे रोखा जायो दे जयन्त बसुमतारीया देरहानायनि लामायाव नामा बे मोनसे गिदिर सोंथि आरो फैबाय थानाय 7 मेआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिनि उनावसो मिथिगोन दे जयन्त बसुमतारीया थारैनो बे समाव बेसेबां भट मोनगोन आरो गुबुन दोलोफोरा बे समाव बेसेबां भट मोनगोन बेखौ समावसो मिथिगोन नाथाय बे समाव रोखा बाथ्राया बे जे मोन 60टा आफादा माहारियारि आफाद बे आफादफोरा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ बे समाव मदद होबाय মই ধন্যবাদ জনাইছো প্ৰায় 60টা সংগঠন ছাত্র সংগঠন জাতীয় সংগঠন সামাজিক সংগঠন আমার প্রার্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক ইতিমধ্যে সমৰ্থন জনাইছে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত কোনো এটা দল সংগঠন নাই যোনে নেকি আজি আমাৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াক সমৰ্থন কৰা নাই সবে সমৰ্থন কৰিছে এই কাৰণে এইবাৰ নিৰ্বাচনটো অতি সহজ হৈছে আমি যিখিনি ৰাজনৈতিক দল আছে আমাৰ লগতে এনডিএৰ কাৰণে কাম কৰি আছে ইয়াৰ লগতে ছাত্ৰ সংগঠন সামাজিক সংগঠন জাতীয় সংগঠনবোৰেও যথেষ্ট সমৰ্থন দিছে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছো गोजोनथाव खौरां बाजास्पाइक गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन
आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।